आयै गथ'फ्रा मा जादों आयौ जानोसो लुगैफाबाय आं दिनैसो जाजेननायनोसै आं खेबसेबो जाफेराखैमोन एबारनिखौ जानाय नुनानै थानो हाला माथो जानाय नायनांसिगोनलै संख्रिबो गैया बानलुबो गैया माइयाव जिरायना जाफैदों खनायाव देनजार सान्दुङानो ओमफ्राय नै थां थां नांदों गरमाखाय हे सर्बनास गोथावथार नामा मोनोमोनि गोदै हे सर माबायदि जादों फानलु गिदिर गिदिर लाबोदोंमोनथ' मादैया फानलुजों लगायना जाजागौमोन ना बरफि नोंसिनाव बरफिले बेखौ जाला आगोलाव देनानै जाबाय रा जाम्बालाय ले आंबो जानो मोनलाय आंनोबो गोजा बेखौ नै फिल्म खिथाफैदों जागोनथ' थायो दिनै दे लोंबा कमला माबायदि जाखोलै बोखा जाया हाखा ओइखौबो सिखाजों माबा बिगुरखौ रां हाखानो गोलोमफ्रुलाय गोलोमदै गलायबाय ए हाबाय बोखानो